Hello, बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय, सिबिनाय, लोगोसे खुलुमनायखौ आं जासिबाय। आरो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ फेसबुकआव नायबाय, लोगोसे इउटुबाव नायबाय, साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननाय लोगोसे खुलुमनाय आं जासिबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजां। आं दिनै नोंथांमोननो खोथा होखानाय बायदि लाइभ फैबाय आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लानानै। बेनिखायनो नोंथांमोना आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे बाहागो लागोन होननानै आं फोथायदों। नेटवर्कआ एसे इसु जाबाय थादों, अब्लाबो नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानै आंजों थाफादो, आं बेखौ मिजिंथिबाय। दसे उनाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ जागायगोन। बेनि सिगां आं नोंथांमोनजों एसे मेथाइ खोनासंहोनो लुबैदों। नोंथांमोना एसे मेथाइ खोनासंनानै लादो, बेनि उनाव जोङो हाबाफारिखौ जागायगोन। अब्ला जों गस्पेल मेथाइ मोनसे जोबनायनि उनाव जों हाबाफारिखौ जागायगोन। Okay. Hi Dada, मा खबर? Okay, खबरा मोजाङै सोलिदों। Bonsi Kumar Kumrari, okay. Good evening, Age, okay. Good evening to Ranjina, Devari, Maharisa, मोजां. Metai Dada, okay. Thank you so much. दुखु बाबो सुखु बाबो जिसुआ जोंजों थायो। मेथाइ खोनासंनानै बिनि उनाव जों हाबाफारि बायदि थांगोन। दुखु बाबो सुखु बाबो जिसुआ जोंजों थायो। नेटनि एसे इसु जादों। नेटवर्कआ प्रब्लेम। अके, अननानै दसे थाथ'दो, आं गोदान कानेक्सन खालामनि। नेटवर्क एसे प्रब्लेम जादों, अननानै निमाहा बिनाय थाबाय। दसे थाथ' जागासिनो। आच्छा,
Okay, मेसेन्जाराव आर'ज खालामनो हरदोंमोन आं बनस्रि कुमब्रारि okay जागोन दे आं नायदों हो आं खालामगासिनो दं दसे उनावहाय जों खालामगोन अनुपमा दैमारि आंनि फिसाजोनि थाखाय आर'ज खालाम बियो चेन्नाइआव फरायो क्लास 9 आव एग्जाम जासिगोन मेथ्सआव दुरबल जागोन दे जागोन आं बयनिबो थाखाय आर'ज खालामगोन अन्नानै दा आर'जनि खावलायनायखौ हरथ'नाङा आङो गोबांथार आर'जनि खावलायनाय दं नालाय कमेन्टआव होयोब्ला आलाय सिलाय जानो हागौ बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय दा दसे उनावहाय हरदों आं खावलायबाय आरोना आं जेब्ला हरनो होयो नोंथांमोना अब्ला हरनो हागोन दसे थाथ' नेटवर्क इसु जादों आच्छा उपाय गैया इयाव नेटनि प्रब्लेम जाबायना आच्छा मबाइलाव नायनांसिगोन आं जेबो नङा र' अब्ला आं जासिगोन नामा एबार जों थोंजोङै थांनोसै एबार जों आच्छा कमेन्ट फरायनि बिनि उनाव जों फारसे थांसिगोन जों मेथाइ खोनासंथ'ला अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दा हरथ'नाङा दसे उनाव हरनो आं खावलायबाय आंनाव गोबांथार आर'जनि खावलायनाय दं बेखौ खालामग्रोनायनि उनाव नोंथांमोननि थाखाय बयनिबो थाखाय खालामगोन नङाब्ला कमेन्टआ गोजौआव थाङोब्लाथाय दा उसुबिदा जागोन ना आं नागिरनानै मोननाय नङा सोरखौबा थालांनो हागौ बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय आच्छा आंनि फिसाजो उन्दैया 8 बोसोर जाबाय नाथाय मोजां रायलायनो रोङाखै आर'ज खालामना होदो मुं जिमिना कुमब्रारि अन्नानै दै लायोब्ला मोजां आब' बे समाव आं खावलायबाय बनस्रि कुमब्रारिखौ दै लादो बिनि उनाव आंनो कमेन्ट खालामदो दसे उनावहाय आं आर'ज खालामगोन गुड इभिनिं फंबाय आंनि फिसालानि एग्जाम जागासिनो दं दा मेट्रिक बेनि थाखाय आर'ज खालामदो जाहाथे बेनि अल साबजेक्ट मोजाङै लिरनो हायो जागोन निका नाजा थेंक इउ असिन्ता बसुमतारी ब्रादार प्लिज प्रे फर मी एन्ड फर माय फेमिलि आई हैव 2 sons and 1 daughter okay for their good studies and good health जागोन दे असिन्ता बसुमतारी थेंक इउ हेलेना नार्जारी हाय आदा गोजोन मोनाबिलि नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि अब्ला अन्नानै कमेन्टआवहाय आर'जनि खावलायनायखौ हरथ'नो नाङा नङाबा थालांगोन बेखौ आं खावलायखानाय थाबाय आं दसे उनाव नोंथांखौ जेब्ला खावलायगोन अब्ला नोंथांमोना आंनो हरनो हागोन बेखौ आं खावलायदों जागोन आगे नेम जोंसाद बरगयारि निका नार्जारी दसे उनाव आर'जनि खावलायनायखौ नोंथांमोना हरनो हागोन बे समाव आं खावलायदों आंनियाव माखासे हरनानै दोनखानाय दङ बेखायनो आं बिसोरनि थाखाय खालामग्रोनि अन्नानै बे समाव आं खावलायखानाय थाबाय जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं फरायग्रोनि दै बे समावहाय इसोरा जोंजों लोगोसे थानाय बायदिना इसोरनि महिमानि थाखाय बाइबेल सिरि मोनसे फरायनि आं बेयाव फरायनो लादों जेम्स चैप्टार 5 नि भार्स 14 आरो 15 नैबेयाव आं इंलिसखौसो फरायगोन दै बेनि बर'खौ आं एसे बुंगोन Is anyone among you sick? नोंसोरनि गेजेराव सोरबा लोमजादों नामा होननानै Let them call to elders of the church to pray over them and anoint them with oil in the name of the Lord. And the prayer offered in faith will make the sick person well. The Lord will raise them up. If they have sinned, they will be forgiven. नोंसोरनि गेजेराव सोरबा लोमजादोंना होननानै सोंदों बे बाइबेल सिरियावहाय सोरबा जुदि लोमजादोंब्ला बिसोरो गिर्जानि दैदेनगिरिफोरखौ बिसोरनि सायाव
लिंनानै आर'ज गाबनो थाखाय नैबे बाइबेल सिरिया जोंखौ फोरोंदों बिसोरनि मुङाव थावजों अभिषेक खालामनो थाखाय बियो दिनै जोंखौ बे बाइबेल सिरिया फोरों थाव ला आरो दै ला होनना बुंदों ना थावखौ लानानै थावनि गेजेरजों इसोरा गेदेर खामानि मावनो लुबैयो होनना बुंदों आरो फोथायनायजों होनाय आर'जआ जोंनि इसोरनियाव फोथायनायजों बिनाय आर'जआ बेनि लोमजानायखौ बे लोमजानाय सुबुंखौ मोजां खालामगोन होनना बुंदों इसोरा बिसोरखौ फोजौगोन जुदि बिसोरो पाप खालामबायब्ला बिसोरो निमाहा मोनगोन होनना बुंदों if they have sinned बिसोर जुदि पाप खालामबायब्लाबो they will be forgiven बिसोरनि पापफ्रा खेमा होजागोन होनना बुंदों निमाहा होजागोन बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय बुंदों बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव दिनै गोबां सैनांनाय सैसोनाय दंब्ला दिनै इसोरा नोंथांमोनखौ सोखानो थांदों इसोरा नोंसोरनि आत्मायाव बियो खोथा बुंनो लुबैदों नोंसोरनि जिउआव बियो गावनि गेदेर महिमाखौ दिनै बियो दिन्थिनो लुबैदों नाथाय नोंथाङा बेखौ नाजावनो थाखाय नोङो थामथिम जानांगोन इसोरा दिनै जोंनो गावनि अननायखौ होदों नाथाय जों साबेसेया दिनै इसोरनि बेबायदि मोजां अननायखौ गेदेर अननायखौ नाजावनानै लादों बेनिखायनो जोंनि आत्माखौ जों इसोरनो गथायनो जोंनि थांखिफोरखौ जों इसोरनो गथायनो जोंनि बायग्लिनाय गोसोफोरखौ जों इसोरनो गथायनो जोंनि गाबनांनाय मेगननि मोदैफोरखौ जों इसोरनो गथायनो इसोरा दिनै हुगारगोन जोंनि जेसेबां दुखु दं जेसेबां समयसाफोर जोंनि जेसेबां नांगौफोरखौ जों इसोरनो मिथिहोनि मानोना इसोरा जोंनि सायाव गासैखौबो बियो मावफुङो ना आच्छा रन्जिता बुर्गे ब्रादार आं दहाय मेसेन्जाराव खावलायहरनायनि आर'जखौ खालामनो खावलायनाय थाबाय अके जागोन दे अके हाय दानसोरां ब्रह्म हाय आदा अके हेल' अन्नानै कमेन्टआव आर'जनि खावलायनायखौ दसे उनाव हर आं बेखौ खावलायबाय आं बे समावहाय आंनियाव फैखानाय माखासे आर'जनि खावलायनायखौ आं खालामगोन बेनि उनाव साफा साफा आं आर'ज खालामनांगोन आहा दासो आदा प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ स' माच जालेन अके बे समाव हामबायनि इसोरखौनो ना बे मोजां समखौ जोंनो होनायनि थाखाय गोबाव सम जाबायमोन आं लाइभ फैनो हायाखै बिसेस प्रग्रामनि थाखाय बे समाव आं आर'ज खालामनि साफा साफायै नोंथांमोनाबो गोसोजोंहाय आर'ज खालामफानो हागोन आं गिबियावनो आर'ज खालामनो लुबैदों नैबेयावहाय सुनु बसुमतारी बिथाङा बेबायदि लिरनानै हरदों आदा नोंहा गोजोननाय जाथों आंनि न'खरनि थाखाय आर'ज आरो आंनि फिसाजोआ लोमजानाय जाबाय फिसाया लोमजानाय जाबाय थायो बेनि थाखाय आर'ज खालामनो दादा अन्नानै लीना बसुमतारी आरो आंनि फिसायनि थाखायबो आर'ज आदा खावलायो कासत बसुमतारी बियो जोबोद निसा बाहायो आरो गोजानाव थायो बिनि गोसोआ लोरबां आदा इसोरखौ सिनायनो रोङा बियो आदा अन्नानै आर'ज खालाम आदा इसोरनि अन्नायजों जोंनि न'खरा गोजोननायखौ मोननाय बायदि अके आरो लिरबावदों आदा आंनि थाखायबो आर'ज खालाम आंना सिजारिं जानाया जोबोद साबाय थायो आरो मोजाङै आरो गोसो गाज्रि मोनबाय थायो अके इसोरनियाव आर'ज खालामनानै होदो आदा अन्नानै इसोरनि अन्नायजों सोखा जानायखौ मोननाय बायदि अके सनु बसुमतारीनि थाखाय आर'ज खालामनि लोगोसे बिथांनि जि गथ' लोमजाबाय थायो होनना बुंदों बेनि थाखाय जों आर'ज खालामगोन लीना ना सनु लीना अके आर'ज खालामनि बे समाव जोङो ना सनुनि थाखाय आर'ज खालामग्रोगोन बेनि उनाव बेनि फिसाजो लीना आरो बेनि बिसाय हालेलुया गोथां मोनखौ इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों बिसासखि बे समाव गथायदों जे सनु बसुमतारी बे दिनै सिजारिं जानानै बे दिनै हामजोबनायखौ मोनाखै बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेराव नों आफाया थानानै हेफाजाब खालामदों बेखौ नोङो गोख्रों खालामदो प्रभु आफा सिगांनि बायदि नों बिनो बोलो होदो देहानि गोजोननायखौ बिनो होदो प्रभु आफा बे दिनै नोंखौ फोथायग्रा नोंखौ गिग्रा मानिग्रा जानायखाय बे आत्माजों नोंनियाव फैदों प्रभु आफा बिनि गाबनायखौ नोङो खोनासंदो प्रभु आफा आरो जे बिनि फिसाजो लीना बे लोमजाबाय थायो होननानै बुङो बिनि गासै नांगौ जानाय देहानि बेखौ नों होफ्लायदो बाबा नोंनि आत्माजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोखौ बे उन्दैसानि गेजेराव नों थानो होदो बाबा आरो जि सनु बिनि देहा
बेनि जिउ गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बेनि गासै देहा सोलेराव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो बेनि गासै सानाय सुनाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो प्रभुपा आरो जे बिनि बिसाय कासत बे दिनै संसारनि सैताननि गाज्रि खामानिफोराव बेनिफ्राय बियो बोखांनानै फैनो हायाखै प्रभुपा बेनिखायनो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बिनि गोसोनि दरखौ नों आफाया खेवनानै होदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभुपा बेनि गोसोनि दरखौ नों आफाया खेवनानै होदो नोंनि अननायखौ बियो सिनायनो हानाय बायदि बिदिनो संसारनि गाज्रि जानाय लोंनायाव गफबनानै थायो बेनिखायनो बिनो बुजिनो हानाय गोहोखौ होदो मोनदांनो हानाय गोहोखौ बिनो होदो हमदांनो हानाय गोहोखौ बिनो होदो प्रभुपा मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो बिनि गियानखौ होदो प्रभुपा नोंनि अननायजों नोंनि आशीर्बाद नोंनि आत्माजों बेखौ नोङो दैदेनदो प्रभुपा सैताननि आरो नोरकनि फाननिफ्राय बियो बारग'ना फैनो हानाय बायदि नों बिनि गुरै गोसो होदो बुजिनो हानाय हमदांनो हानाय गोसोखौ होदो प्रभुपा हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ सो माच अके आं बयनिबो थाखाय आर'ज खालामो अननानै कमेन्टआव आर'जनि खावलायनायखौ दा हरथ'नो नाङा आं खावलायगोन अब्लाना नोंथांमोना हरनो हागोन आंनाव गोबां आर'जनि खावलायनाय दङ बेनिखायनो आं खावलायनाय थादों दसे उनाव नोंथांमोना आंनो हरनो हागोन आंनाव माखासे आर'जनि खावलायनाय दंबावो नालाय बेनिखायनो आं खावलायदों नैबेयावहाय जोंहा जोंथिमा बसुमतारी बिनानावा हरदों आदा आंनि देहानि थाखाय आर'जाव लादो आरो आंनि न'खरनि थाखायबो आदा गड ब्लेस इउ एन्ड योर फेमिलि अके जोंथिमानि थाखाय आर'ज खालामनि बिथांनि थाखाय आरो बिथांनि न'खरनि थाखाय हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों बिनानाव जोंथिमा बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिथांनि न'खरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा बिसोरनो जिउनि संसारनि गासैखौबो नांगौफोरखौ बिनो होफ्लायदो प्रभुपा बिनि आत्मायाव दिनै नोंखौ नागिरदों बिनि गोसोआ गोजोननाय गैया बिनि न'खराव गोजोननाय गैयै दं गावनि गोसोआव लानानै गावनि बिसायखौ लानानै जिउनि गोजोननायखौ नों बिनो होदो प्रभुपा अनलायनाय न'खर बिसोरनि गेजेरावनो थानो होदो नोंनि आत्माजों बिसोरनि गोसोफोरखौ नों सुफुंदो नोंनि गोथार जिउजों बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंदो प्रभुपा बुजिलायनो हानाय अनलायनो हानाय आरो खौसेयै थानो हानाय बिसोरनो नोङो जेब्लायबो नोंनि आशीर्बादखौ होदो प्रभुपा मोजां न'खर गोजोननाय न'खर जौगालांनाय न'खर बिसोरनो होदो प्रभुपा बिसोरनि जिउआव नोंनि गोजोननायखौ नोंनि सान्थिखौ लाबोदो बिसोरनि देहाफोराव नांगौ जानाय गासैखौबो नोङो होफ्लायदो प्रभुपा बिसोरनि आत्मायाव गांनाय आहारखौ नोङो बिसोरनि जिउआव होफ्लायदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरखौ दैदेनदो जेब्लायबो नोंनि फैगोन समसिम बिसोरो मोजां जिउ लानानै मोजां देहा लानानै नोंखौ फोथायनानै नोंनियाव भरसा खालामनानै थांनानै थानो हानाय बायदि हामबायदों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा अन्नानै कमेन्टखौ दसे उनाव हरदो आंनो आं कमेन्ट फरायबावनि बे समावहाय रितुमनि बसुमतारी आंनि फिसाफोरा 25 आरो सासे 7 थारिखआव एनुवेल एग्जामिनेसननि थाखाय आर'ज खावलायो अन्नानै जिसुनि मुङाव बिनाय अके आङो फरायसाफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय आं जोबनायनि सिरियाव आं आर'ज खालामगोन बेनिखायनो आं बेखौ गालांथ'बाय बेनिफ्राय दङ रानिका बसुमतारी आंनि थाखाय आर'ज लाफादो आं गेस जाना उदै साबाय थादों ओंखामबो जानो हाया खिदोंबो जा दुरबलाव दङ खर' गिदिङो उन्दै गथ' दं आंहा 6 माननि जेराव थाब गानानै फिसाखौ आदोर खालामनो हायो बेनो आंनि खावलायनाय अके रानिका बसुमतारीनि थाखाय आर'ज खालामनि ना बिथाङा दिनै गेस जानानै खस्थ' मोनदों आरो 6 दाननि गथ'बो दङ बेनिखायनो जों आर'ज खालामनि नोंथांमोनाबो गोसोजों आत्माजों नोंथांमोनाबो आर'ज खालाम हालेलुया गोथां आरो गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जिबिनानाव रानिका बसुमतारी बे दिनै देहानि आरो उदैनि सोनायजों बेयो भुगिनांनानै दं प्रभुपा बिनि जि गेस जादों प्रभुपा
बेखौ नों आफाया मिथिगौ मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय बेनिखायनो बिनि गासै देहायाव नोंनि आत्माजों नों स्पर्श खालामदो प्रभु बापा बिनि देहायाव थानाय गासै अहुसिफोरखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो प्रभु बापा बियो जि गेस जागासिनो दं बिनि गासै देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि गासै उदैखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बापा नोंनि आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोरखौ नोङो बिलिरदो आरो बिनि नों सोखा जानायखौ होदो प्रभु बापा बिसेसके बे समाव गथायहरदों प्रभु बापा बिहा जि उन्दै गथ' दङ 6 दाननि 6 मान्थनि प्रभु बापा बेनिखायनो बे उन्दैसाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बापा बिमाखौ थाबैनो नोङो गोख्रों खालामदो गावनि गथ'खौ आबोद खालामनो हानाय बेनि बेबायदि मोजां देहाखौ होदो प्रभु बापा बे उन्दैयाबो दिनै नोंनि होनाय नोंनि आशीर्बाद नोंनि दानखाय नोंनि अननायखाय बेखौबो नोङो मोजाङै बेंदो प्रभु बापा मोजां देहा होनानै बेखौबो नोङो फेदेरदो प्रभु बापा देरनानै नोंनि सायख' होनो हानाय नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय खामानि मावनो हानाय बे उन्दैसाखौ नोङो नाजावदो हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेला बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ Okay, आरो मोननैसो दंबावो आं बेखौ आर'ज खालामनो लागोन Okay, S. Raja, please pray for my family and my son is annual examination. Please pray for. Okay, जागोन गावनि न'खरनि थाखाय आरो लोगोसे गावनि गथ'नि एनुवेल एग्जामनि थाखाय आर'ज खावलायदों आं दा बेखौ आं खेबसेनो खालामगोन जोंहा सासे लिरना हरदों नयनी इस्लारि गुड आफ्टारनुन फंबाय हालेलुया प्रार्थना रिक्वेस्ट खालामो आंनि फिसालानि फरायनायनि थाखाय 6 मार्चनिफ्राय फार्स्ट इयार एग्जाम लिरगोन बिनि थाखाय आर'ज खालामनो खावलायनाय आच्चा मुङा थुनलाइ इस्लारि बङाइगाव सापागुरि डन बस्क' कलेजाव फरायोनो अके प्लिज आर'ज खालामनो खावलायनाय थाबाय जय मासि हालेलुया आमेन अके 6 निफ्राय फार्स्ट इयार एग्जाम अके थुनलाइ ना आर'ज खालामोब्ला जों बे समावहाय थुनलाइ इस्लारि हालेलुया गोथां इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनबावदों जाय बेक्तिया दिनै गावनि फिसाजो थुनलाइ इस्लारिनि थाखाय आर'ज खावलायदों प्रभु बापा जे 6 मार्चनिफ्राय जे एग्जाम जागोन बियो बेयाव मोजां लिरनो हानाय मोजां फरायनो हानाय गोसोफोरखौ होदो प्रभु बापा जेखौ फरायगोन बियो गोसोआव लानानै एग्जामाव बियो मोजां लिरनो हानाय बायदि बेबायदि बोरखौ होदो प्रभु बापा गोसोखांनो हानाय गोहोखौ बिनो होदो लिरनो थाखाय बिनो गियानखौ होदो प्रभु बापा बुजिनो थाखाय आरो बिखौ बुजिनानै हमदांनानै लिरनो हानाय गियानफोरखौ गोहोफोरखौ होदो प्रभु बापा आरो बिसेसके बे समाव गथायदो बिथांजों लोगोसे जायफोर फंबाय बिनानावमोननि थाखाय जे एग्जामनि थाखाय आर'ज खावलायदों प्रभु बापा जायफ्रानोखि मेट्रिक होगासिनो हाई सेकेन्डारि होगासिनो प्रभु बापा बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिङाव गथायदों बिसोरनो मोजां गियान होदो लिरनो फरायनो हानाय गोहोफोरखौ होदो प्रभु बापा जायफ्रानोखि एनुवेल एग्जाम लिरगोन साफ्रोमनिबो जिउफोरखौ नोंनि आथिङाव गथायदों प्रभु बापा नोंनि अननायजों नोङो बेंनानै लादो आरो बिसोरखौ नोङो दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ सिगां दिथा होनानै दैदेनदो प्रभु बापा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आच्चा इलिना बाग्लारि बिथाङा लिरदों आंनि थाखायबो आर'ज खालाम सानफ्रोमबो मोजां देहा मोननो हायो आं खामानि मावग्रा बेनिखायनो अननानै बिनानै होदो आंनि न'खरनि थाखायबो अके आं दाहाय खेबसेनो खालामसिगोन बेखौहाय दै आच्चा गेर्जिना नार्जारि गुड मर्निं फंबाय दहाय हरनायमोन आंनि फंबाय नेर्सोना गारि एक्सिडेन्ट जाना आथिं बायना दङ बेनि थाखाय बिना हो फंबाय अके नेर्सोन ना आच्चा इसोरा मिथिगौ जों बे समाव आर'ज गथायनि नेर्सोननि थाखाय हालेलुया गोथां आरो गोथाव इसोर आफा दानो बे समाव गथायदों जे फंबाय नेर्सोन बे दिनै गारि एक्सिडेन्ट जानानै आथिं बायनानै दं होनदों प्रभु बापा बेनिखायनो बिनि ट्रिटमेन्टआव नोङो थानानै हेफाजाब खालामदो प्रभु बापा डक्टरा जेखौ मेडिसिन होबाय जायजों बियो ट्रिटमेन्ट खालामदों बेजोंनो बियो सोखा जानायखौ मोननो हागोन थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन प्रभु बापा बेनि गासै नांनायफोरखौ सानाय सुनायखौ नोङो गोदान खालामदो प्रभु बापा बिनि जिउआव
गासै थानाय अहुसि आत्माफोरखौ बादुला जिउखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबो आफा आरो बिनि जिउनि गोजोननायखौ नोङो होदो आरो बिनि गावनि देहानि सोखा जानायखौ नोङो होदो फोरबो आफा बिनि गासै सानाय सुनाय सैनांनायफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायबाय आरो नों नाजावबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनाय जों बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा ब्रादार आंनि फिसालानि थाखायबो आरज खालामना फेब्रुवारि 26 निफ्राय एनुवेल एग्जाम जागोन बेनि थाखाय अके फिसालानि मुङा बिराद नार्जारि अके आं खालामगोन बिप्लबि आङो दा एग्जामनि थाखाय आं खेबसेनो खालामगोन दै आं दानिबो खालामबाय अब्लाबो खालामबावगोन आङो आदसा रिंकि मुसाहारि आदा आंनि मुङा रिंकि मुसाहारि आंनिफ्रायबो मोनसे आरज खावलायनाय आंनि न'आ उदालगुरियाव नाथाय आदा आं दायो हाफ्लं दिमा हासावआव दंफैयो आं मोनसे बिजनेस मावो थ' आदा आं इसोरनियाव गथायफादो जेन आंनि खामानिफोरा मोजां सोलियो आरो आंनि गारबोनाय न'खर गासैखौबो इसोरनियाव गथायफादो थेंक इउ अके रिंकि मुसाहारिनि थाखाय आरज खालामनि जे बिजनेस मावो बे मोजाङै दावगालांनो हानाय बायदि इसोरा बेजोंसो हेफाजाब होनाय बायदि आरोना हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोरा दानो बे समाव गथायदों जे बिनानाव रिंकि बे दिनै उदालगुरिनिब्लाबो दिनै हाफ्लङाव बेयो गावनि बिजनेसनि थाखाय गावनि संसाराव थांनानै थानो थाखाय गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय जे बिजनेस मावदों फोरबोफा नों आफाया मिथिगौ बिनि बिजनेसाव नों साक्सेस खालामदो नोंनि आशीर्बाद नोंनि बोरजों बेखौ नों फेदेरदो फोरबोफा दिनै बे संसाराव नोंनि सोरजि जानायखाय नोंखौ मिथिनायखाय नोंखौ गिग्रा जानायखाय बे दिनै नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबोफा बिनि जिउखौ नोङो नाजावदो बिनि गासै खामानिफोरखौ नोङो दैदेनदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंनानै नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोङो जेब्लायबो सिगां दैदेनदो फोरबोफा बिनि गासै मावनो लानाय खामानिफोराव नोंनि आशीर्बाद आरो बोरजों नों बेखौ दैदेनदो आरो बेनो संसाराव थांनानै थानायाव गावनि जिउखौ गसंथानायाव देरहासार जानो हानाय बेबायदि आशीर्बादखौ होदो हामबायनो जों बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आदसा बेनिफ्राय सनिया काक्लारि आंनि थाखायबो आरज खालाम जाहाथे आं जेब्लायबो इसोरजों नांथाबना थायो हायो आरो आंनि खर'नि थाखायबो आरो न'खरनि थाखायबो आं जे खामानि मावो बे जेब्लायबो जाफुं इसोरनि हामजाथावै अके जागोन दे नार्जारि फंबाय आंनि न'खरनि थाखाय आरो फिसाजोआ मेट्रिक एग्जाम अके बेनि थाखाय आरज खालामना होदो जेन बिनि आनजादा अके आंनि एग्जामनि थाखाय खालामबाय आरो खालामबावगोन बे समाव आं खावलायबावनो लुबैदों आंनाव मेसेन्जाराव माखासे हरनानै दोननाय दङ आं बेखौ खालामनायनि उनावहाय आङो नोंथांमोननि कमेन्टआव खालामनाय आरजनि रिकुवेस्टखौ आं खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनानै थाबावदो सासे बिनानाव बिराद दुखुनि आरज आंनाव खावलायदों आं फरायजोबनानै होनो गोसो जायाखै गोबां दुखुनांथाव बेनिखायनो आं फरायनो इच्छा जायाखै आङो गुसुं फरायनि ब्रादार आं नोंनाव बेबायदि आरज खावलायो जे आं नामखौ बुंथिना होनाय नङा जादों जे आंनि फिसाया न'खरनि खायसे उसुबिदानि थाखाय मुम्बाइआव कम्पानियाव खामानि मावहैनो थांबाय नाथाय बियो सहैनायनिफ्राय फनबो हरा आरो आं हरबाबो हमा रायलायनोसो रायहरोसो फन दाखालाम आंनाव होननानै आं मिथिया बिनि गोसोआव मा साननाय दं नों आरज खालामना होदो ब्रादार जाहाथे बियो गावनि बिसि फिसाखौ अनखांनो हायो आरो संसारनि बायदि अनलायना थाफिननो हायो अके सिगांनि बायदि अके आङो नामखौ मेनसन खालामनो लुबैयाखै बे समावहाय माखासे प्रिभिएसिनि थाखाय अब्लाबो बे समाव माखासे लिरबावदों आङो बेखौ बुंनाय नंला लोगोसे बिहा जि गथ' दं बेनि थाखाय जों आरज खालामनि आं नामखौबो मख'नानै होनो सानाखै बे समाव इसोरा मिथिगौ आरज खालामो हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफानाव दानो बे समाव
गथायदों फोरबाफा जाय सिस्टार बिदिनो गोबां गोसोआव दुखु लानायजों नोंनियाव आर'ज खावलायदों आर'ज गथायदों फोरबाफा बेनि दिनै संसाराव थांनानै थानो गोबां खस्थ' मोनदों बेनि आत्मायाव बेनि देहायाव बेनि जिउआव बेनिखायनो बेनि गासै देहा सोलेर आत्मा जिउखौ नोंनि आथिं गुथायाव गथायदों फोरबाफा नों बिखौ नाजावदो दिनै बिनि मुंखौ जों लानो उसुबिदा जादों फोरबाफा नाथाय नों आफाया मिथिगौ बिनि दुखुखौ बिनि गाबनायखौ नों सुस्रांदो बिनि बिसाया फोरबाफा मुम्बाइआव थांदोंमोन गावनि गथ' गथायनि थाखाय गावनि हिनजावनि थाखाय नाथाय थांनानै बिनि गोसो सोलायदों फोरबाफा बिदिनो गावनि बिसिजों रायज्लायनो गोसो जायाखै गावनि गथ'नि फारसे सानखांनो रोङाखै फोरबाफा बेनिखायनो बिनि बिसायनि आत्माखौ नोङो खेवनानै होदो बिनि गोसोनि दुरखौ नों आफाया खेवनानै होदो फोरबाफा बुजिनो हानाय मोनदांनो हानाय बिनि गियानखौ नोङो होदो बिनि जिउआव नोङो खोथा बुंदो फोरबाफा बिनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो आरो खेवनानै होदो थाबैनो बियो गावनि बिसिखौ गोसोखांगोन कन्टेक्ट खालामगोन रायज्लायगोन गावनि गथ'नि मोखां नायनो लुबैगोन आरो सानखांगोन फोरबाफा मानोना संसाराव नोङो बयनिबो थाखाय साफा साफा जिउनि लोगोरि सायख'नानै होबाय बिदिनो गावनि जिउनि लोगोरिखौ मोननो हास्थायदों फोरबाफा बे सिस्टारनि जिबनाव नों थानानै हेफाजाब खालामदो बिनि जिउनि गोजोननायखौ नोङो होदो फोरबाफा बिनि आत्मानि गोजोननायखौ नोङो होदो फोरबाफा गोसोनि देरहासारनायखौ बिनो होदो फोरबाफा जाय थांखिजों जाय आसाजों बिनि उनाव दिनै आर'ज खावलायदों गावनि बिसायजों बियो अनलायनो लुबैदों गोरोबनानै थानो लुबैदों फोरबाफा बिनि इच्छाखौ नोङो जाफुंहोदो फोरबाफा बे समाव गथायदों जोंनि आत्मायाव नों खोथा बुंबाय फोरबाफा नोंनि गोथार जिउखौ जोंनि गेजेराव नों खामानि मावबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो फोरबाफा बे सिस्टारनि जिबनाव नोङो खोथा बुंदो नोंनि आत्माजों बेखौ नोङो दैदेनदो फोरबाफा बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गियानखौ नोङो बिनो होदो फोरबाफा प्रेज द लर्ड आरो बे समाव गथायदों फोरबाफा बे दिनै मण्डलिनि दैदेनगिरि जादों बिनि दैदेननो हानाय गियानखौ गोहोखौ बिनो होदो फोरबाफा जेब्लायबो नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव देरहानो हानाय मावलांनो हानाय बिनो होदो फोरबाफा थाबैनो बिनि न'खराव गोजोननायखौ मोनगोन गोरोबलायनाया फैगोन दावगानाया फैगोन फोरबाफा जों फोथायना हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासिग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों हामबायनाय थाबाय बे समावहाय आरोबाव आं आर'जनि खावलायनाय दंबावो बिनि उनाव आदा आंनि नाम आदसा मामानि थाखाय आर'ज खालामदो आंनि मामाया प्रेसार स्ट्रक जाना दं नेम तिरला बसुमतारी अन्नानै लाइफआव दङब्ला आं मोनसे खामानि मावहोनो लुबैदोंमोन बेबायदि सिरियासनिफोरा अन्नानै दै आरो थाव लानानै आंनो मेसेज खालामोब्ला मोजां होनना आं सानदों आरोना लाइफआव थायोब्ला बेखौ आं खावलायदों नेक्स्ट टाइम सोरबा जुदि बिदिब्लाथाय अब्लाबो आं आर'ज खालामनाय बे समावहाय सहायना बसुमतारीनि जि बिमा प्रेसार स्ट्रक जानानैहाय जे गोग्लैनानै दं होनना बुंदोंना तिरला बसुमतारी बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन आरोना तिरला बसुमतारी हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जे तिरला बसुमतारी बिदिनो प्रेसार स्ट्रक जानानै भुगिनांनानै दं फोरबाफा बेनिखायनो बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोंनि आत्माजों नोङो सुफुंनो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि गासै देहा सोलेरखौ नोङो टाच खालामदो फोरबाफा नोङो स्पर्श खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोरखौ नों सुफुंदो नोंनि आत्माजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोरखौ नों बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबाफा थाबैनो बिनि देहाया खुस्थ जागोन फोरबाफा सिगांनि बायदि मोजां देहा मोननो हागोन थाबैनो बियो नोंखौ बाख्नायनो हागोन नोंनि गौरब आरो महिमानि थाखाय खामानि मावनो हागोन जों फोथायदों फोरबाफा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बेनि सोलेराव नोङो नोंनि आत्माखौ नोङो स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदाखौ बेनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो स्पर्श खालामदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबाफा हामबायनो बे समावहाय जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासिग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों
मोननैसो दंबावो हमनानै गोबाव जाबाय फंबायानि फिसाजोनि थाखाय इसोरनो आरज खालामना होदो अके आंनि फिसालानि थाखाय जागोन दे हा गुड इभिनिं फंबाय आंनि फिसाला बिदिन्था दैमारिखौ आरजआव लाफादो जेब्लायबो रागा जोंनानै बिमा बिफाजों अके उल्था बुंफिनो एचएस फाइनाल एग्जाम लिरदों फरायनायाव कनसेन्ट्रेट खालामनो हाया फिसाजो रेबेकानि थाखायबो आरज खालाम एनुवेल एग्जाम जादों अके जागोन दादा गाहाम मोनाबिलिनि थाखाय गाहाम हामलायनाय अके नोंनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय बोहैथिनिसिम दादा आंनि थाखाय पार्सनेल आरज खावलायबाय आंनि उदैनि गेस सिनस्रि सानाय सुनायनि बिनानै होदो आरो साइनिस जोबोद खर' नाथांख्रि सानाय थायो दादा बिनि थाखाय सानफ्रोमबो आरजआव खावलायबाय दादा गोजोन्थों प्रेज द लर्ड आमेन अके आमेन थेंक इउ सो माच अब्ला बे समाव आं खावलायदों बोहैथिया जुदि आंनाव लाइभआव दङब्ला अननानै दै लानो आं खावलायबाय बे समाव बोहैथिखौ आं बे समाव खावलायबाय जुदि गैयाब्ला आं दाहाय जोबनाय फारसे आं खालामगोन आं बे समाव कमेन्टनि आरजखौ खावलायग्रोनो लुबैबाय अननानै नोंथांमोना दसे थादो आं थाब खालामनो आं सेस्था खालामनि आं कमेन्टनिफ्राय फैफिननोसैब्ला अब्ला नोंथांमोना एसे नेनानै थादो फिलिमन मुसाहारि फिसाजोनि जेलिना मुसाहारि आरो बिफा फिलिमन मुसाहारिनि प्रेयार खालामफा आदा अके जागोन आं दाहाय खालामगोन दै आं बिसेस स्पेसियेल आरजनि खावलायनायखौ आं खालामगोन बेनि उनाव फरायनायनिब्ला आं दाहाय खेबसेनो खालामगोन बेखौ आं खावलायनाय थाबाय मोनाबिलिनि गोजोन्थों आदा अके बिलिता नार्जारि नोंनिसिम गोजोन्थों थेंक इउ स' माच माइनाव दैमारि आंहा दासो प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड सुजाना नार्जारि इसोरा बाख्नाय जाथों आमेन थेंक इउ स' माच आच्छा निरासा बसुमतारी सार आंनि थाखाय अननानै आरज खालामदो खावलायबाय आंनि खर'आ गावगोन बायदि बिराद सायो दै लाफाखाबाय सार अके जुनाथन बसुमतारी फ्रम टिकेजुरि नारेंगुरि अके आं आरज खालामनि दै निरासानि थाखाय खर'आ गावनो बायदि सायोना दै लादोंना अके जेबो नङा हालेले गोथां आरो गोथांखौ इसोरा फादार समाव गथायदों फोरबापा जि फंबाय निरासा बसुमतारी बिथांनि देहानि थाखाय नोंनाव आरज गथायदों फोरबापा बेनि गासै दुखु मानिखौ नोंनि आथिं मुदियाव गथायदों नोंखौ नाजावदों फोरबापा बिदिनो खर' सानायजों थानो हाया जायो गोबां खर' सायो बे थानो हाया मोनो होनना बुंदों खर'खौ गावनाय बायदि मोनो फोरबापा बेनिखायनो जों नोंनियाव फोथायदों जों नोंखौ बिसास खालामदों फोरबापा नों जेब्ला संसाराव दंमोन गोबां खानाखौ नोङो नुहोदों गोबां लेंग्राखौ नोङो थाबायहोदों गोबां बेमारिफोरखौ जब्राफोरखौ नोङो सोखादों गोबां लेंग्राफोरखौ नों थाबायहोदों फोरबापा थैनाय लाजारुसखौ सानब्रैनि उनाव नोङो फोथांदों फोरबापा बेनिखायनो बे फंबायनि सानाय खर' बेखौ नोंनि आथिङाव गथायदों फोरबापा बेनि बे खर'खौ नोंनि आत्माजों नों स्पर्श खालामदों फोरबापा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै खर'मानिखौ नोङो स्पर्श खालामदो हामबायदों बे समाव जोंनि आरजखौ नोङो खोनासंबाय आरो गेदेर खामानि मावबाय फोरबापा बे फंबाया जे दै लादों बे दैखौ नोङो गोथार खालामदो फोरबापा नोंनि आत्माजों नोङो बे दैयाव स्पर्श खालामदो पबित्र आत्माजों नों बे दैखौ सुफुंदो आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैयाव नोङो दांदो फोरबापा नोंनि गेदेर महिमा बे दैनि गेजेरजों नुजागोन फोरबापा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय फोरबापा बे जेखौ जेराव सारगोन जेराव फोनगोन गासैबो अहुसि आत्माफ्रा गोजान जागोन आरो जिउनि गोजोननाय मोदोमनि सोखा जानायखौ जों मोननो हागोन बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ गथायनायनि थाखाय हामबायनो जे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आंथ' मिस खालामसोबाय थादों मालालाय फैगोन साननानै सानफ्रोमबो अके थेंक इउ दि बसुमतारी थेंक इउ स' माच दिनै लोगो मोनबाय आयुष्म आदा आंनि न'खरनि थाखाय अननानै बिना हो अके आं दा सुबुं बसुमतारी आदा आंनि जिबननि थाखाय आरज खालामहोदो आरो किलियन बसुमतारीनि थाखायबो आरज खालामना हो लोमजानाय आरो गगा मोननाय आरो उदै सानाय
आरो न'खरनि थाखायबो आर'ज खालामदो जाहाथे आंनि न'खरा अरायबो इसोरनि सिङाव थानो हानाय बायदि अके इसोरनि बोरनि सिङाव बिबुं बसुमतारिनि थाखाय आर'ज खालामनि ना जि किलियन बे लोमजानायजों भुगिनांनानै दंना हालेलुया गोथां न'खर इसोरा नों आफाखौ दानोबो समाव गथायदों जे बिबुं बसुमतारि बिथांनि न'खर बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गथाय गथायदों फोरबाबा आरो बिनि जि फिसाला किलियन बसुमतारि बे दिनै लोमजानानै दं होनदों फोरबाबा बिनि लोमजानाय देहाखौ नोंनि आथिं गथाय गथायदों फोरबाबा बे गथ'खौ नोङो दानो दांदो नोंनि गोथार जिउजों बे गथ'खौ नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे गथ'खौ नों दांदो टाच खालामदो फोरबाबा आरो बिनि दानो नों सोखा जानायखौ होदो गोबां सैनांनाय बे गथ'खौ नोङो सोखादो फोरबाबा नोंनि गोथार आत्माजों बेखौ नोङो दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजोंनो बेखौ दैदेनदो बेनि गासै देरनाय जिबनखौ नोंनि आथिं गथायाव गथायदों फोरबाबा नों नाजावदो आरो बे फंबायनि जिबन बिथांनि न'खरखौ नोंनि आथिं गथायाव गथायबाय जेब्लायबो बिसोर अनलायनाय न'खर गोजोननाय न'खर आरो दावगानाय न'खर जानो हानाय बायदि हामबायनो जों बेखौ सुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबार आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आच्छा फिलिमन आदा आंनि फिसाया मणिपुराव बियो खामानि मावहैयो दालाङाव बिनि थाखाय अके दालाङाव अके बिनि थाखाय आर'ज खालामफा आदा अके जागोन दे फिलिमन जागोन बुद्धिस्वर बसुमतारी प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड आच्छा दिप्ति नार्जारी बरगाव आदा आंनि फिसायनि आखाइ सानाया गोबां सम जाबाय बेनि थाखाय आर'ज खालाम अके अननानै बे समाव आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोराफा दानो बे समाव गथायदों जि बिनानाव दिप्ति नार्जारी बरगाव बेनि जि बिसाय आखाइ सानाय गोबाव जाबाय होननानै बुंदों फोरबाफा नाथाय बे सानाया मोदोमनिसो बे गासै मोदोमनि सैनांनायफोरखौ नोंनि आत्माजों नोङो सुफुंदो फोरबाफा सोखा जानायखौ होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे गासै देहाफोराव नों स्पर्श खालामदो फोरबाफा नोंनि गोजोननायखौ बिनि होदो फोरबाफा नोंनियाव जि फोथायनाय आसा आरो बरसा लानानै फैदों जोंनि गासै आसाखौ जोंनि गासै बरसाखौ नों सुफुंबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होदों दानिफ्रायनो बेनि गासै सानाय सुनाया फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजान जागोन फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबार आमेन गोजोन्थों थेंक इउ सुदेम नार्जारी बाबु गाबोन बाबुनि परिखा दं बिहोदो अके जागोन दे आङो एग्जामनि थाखाय आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन शिबराज बर' प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड हालेलुया अनखां बसुमतारी आमेन अके आमेन मिथिसार दैमारि आंनि फिसाज्ला मेथ्यु दैमारिया गगा आरो गुजुनाय जागासिनो आर'ज खालाम अके हालेलुया गोथां इसोराफा जे मिथिसार बेनि फिसाला जे मेथ्यु दैमारि फोरबाफा बिदिनो गगा मोननाय गुजुनांनानै भुगिनांनानै दं उन्दै जानायनि जाहोनाव गोबां खस्थ' मोनदों फोरबाफा बेनिखायनो बिनि गासै बाहायनाय मुलि ट्रिटमेन्टफोराव थानानै हेफाजाब खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बेखौ नों बेंनानै लादो आरो नोंनि अननायजों बेजों सोखा जानायखौ होदो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बेजों नोङो थानो होदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अहुस्थ' देहाफोरखौ नों हुस्थ' खालामदो बिलिरदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बेखौ नों दैदेनदो फोरबाफा बिनि जिउनि थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि गासै थांखिफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बेखौ दैदेनदो गावनि बिमा बिफाखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव देरलांनो हानाय नों बेखौ फोरोंदो नोंनि अननायजों नोंनि गियानजों देरनो हानाय बिमा बिफाखौ मानिनानै सोलिनो हानाय जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ बेंलांनो हानाय बे उन्दैसाजों नोङो थादो आरो नोंनि गोथार जिउजों नों बेखौ दैदेनदो हामबायनो जों बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबार आमेन गोजोन्थों थेंक इउ फंबाय आंनि बिब'आ मिस जया आरो खांबाबो सायख'होयो उदै सायो बेनि थाखायनो आंनि बिब'नि उदै सानायखौ नि थाखाय बिसना होदो अननानै अके एमसि जाबा सायख'होयो
दैसाय अके बिनि थाखाय आं खावलायबाय नार्जारि एखौ अननानै आंनि मेसेन्जाराव मबाइल नाम्बारजों लोगोसे आर'जनि बिसयखौ लिरना हो आं कल खालामगोन हो आं बे लाइभनि दा हरोब्ला जुदि आं लाइभनि उनावहाय आं कल खालामगोन आं आर'ज खालामगोन थेंक इउ बबिता दैमारि बेरामि बिलासन दैमारि हार्ट प्रब्लेम नार्भ आरो प्रेसारजों गोब्राबै गोग्लैसोना दङ मुलि जाबाबो हामा जाहाथे बिथांनि बेरामा इसोरनि अननायाव सोखाजायो बेनि थाखाय आर'ज गाबदो फंबाय आरो आंनि फिसालानि सोलिबाय थानाय मेट्रिक एग्जामनि थाखाय आर'ज गाबदो जाहाथे इसोरनि अननाय आरो आशीर्बादजों आरो फैबाय थानाय साबजेक्टआव मोजाङै लिरफुंनो हायो बेयो आंनि गुरै खावलायनाय फंबाय अके थेंक इउ स' माच आर'ज खालामगोन बबिता दैमारि बेयो सासे बेरामि बिलासन दैमारिनि थाखाय आर'ज खावलायदों हार्ट प्रब्लेम नांदों गोब्राबै गोग्लैसोना दं प्रेसारजों अके आरो प्रेसारजों हालेलुया गोथां आरो गोथांखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जाय बेक्तिया दिनै गावनि गथ'फोरनि थाखाय फरायनायनि जुनैहाय आर'ज गथायदों आरो सासे बेरामि बेनि थाखाय आर'ज गथायदों बाबा बे दिनै हार्टनि प्रब्लेमजों भुगिनांनानै दं बे दिनै प्रेसारजों भुगिनांनानै दं बाबा गोग्लैसोनानै दं बिनि गासै सैसो नांनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बाबा नों बेखौ नाजावदो आरो नोंनि अननायजों नों बेखौ नोंनि गेदेर महिमा दिन्थिदो बाबा नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बादखौ बेनि गेजेराव नों थानो होदो बाबा बेनि आत्मायाव नोङो नोंनि गोथार जिउजों नों बेखौ सुफुंदो बाबा नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बेनि जिउआव नोङो गेदेर खामानि मावदो बाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों दानो बेनि गासै अखुस्थ देहाखौ नों स्पर्श खालामदो बाबा टाच खालामदो बाबा नोंनि गेदेर अननायखौ नोंनि गेदेर बोलोखौ बेनि गेजेराव नोङो नुजाथि होदो बाबा जाय आसा बरसा लानानै दिनै नोंनि आर'ज गथायदों बाबा नों बेखौ नाजावबाय आरो खोनासंबाय आरो नोंनि गेदेर खामानि जोङो मोननो हाबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो बाबा बेनि सैनांनाय देहा भुगिनांनाय जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बाबा बेनि गासै सैनांनाय देहाखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो नोङो खुस्थ' खालामदो बाबा दानिफ्रायनो बियो जिउआ गोजोननायखौ मोनगोन मोदोम हिसाबै बियो सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों बाबा नोंनि आत्माजों नों बेखौ सुफुंदो नोंनि गोथार जिउजों बिनि देहायाव नों खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइखौ नों बिनि गासै अखुस्थ' देहायाव नोङो दांदो बाबा आरो बिनि सोखा जानायखौ हामबायनो जों बे गुसुं आर'ज आसाराव बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अके सुदेम नार्जारि बाबु जोंना गाबोन फिसा हौवा अके पास जाना दं बिना होदो दे बाबु अके गाबोन फैसा होना दं आं बारा बुजियासै आच्छा आंनि फिसालानि थाखायबो अके आर'ज खालामनाय रिचार्ड अके फरिखा जागासिनो बेनि थाखाय आर'ज खालामगोन सहायना बसुमतारी हामबायसै आदा अके थेंक इउ स' माच रंजालि दैमारि आंनि फिसालानि थाखाय आर'ज खालामदों लोमजानायनि थाखाय अके बिबुं बसुमतारी थेंक इउ आदा आंनि फिसालानि थाखाय आर'ज खालामनायनि थाखाय अके थेंक इउ स' माच बिकास ब्राथार आंनि फिसाजोनि एग्जाम सोलिगासिनो दं बेनि थाखाय अननानै आफा इसोरनियाव बिनानै होदो अके जागोन दे माखासे नेटनि थाखाय माखासे कमेन्टफ्रा नैबेयाव नुजायाखिसै अननानै थालांबायब्ला आं बेखौ निमाहा बिनो थाबाय बे समाव आर'ज खालामबावनो लुबैदों बे समावहाय आच्छा रंजालि दैमारिनि थाखाय
Jerongzali दैमारि बिनि जि फिसाला लोमजानानै दङ बिनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथां अंखौ सिरापा नों आफादानि बे समाव हामबायदों फोरबो आफा जेरंजालि दैमारि बे दिनै गावनि गथ'नि थाखाय आरज गथायदों फोरबो आफा बे दिनै देहानि सैनांनायजों लोमजानायजों भुगिनांनानै दङ फोरबो आफा बिनि गासै देहायाव थानानै हेफाजाब खालामदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि नोंनि आत्माखौ स्पर्श खालामदो फोरबो आफा आरो बिनि देहानि सैनांनायफोरनिफ्राय नों बेखौ आरायखौ खालामदो सख'नायखौ होदो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आरज गथायनायनि थाखाय खोनासंनायनि थाखाय फोरबो आफा नोंनि गेदेर अननायखौ बे उन्दैजों नों थादो आरो नोंनि गोथार जिउजों नों बेखौ दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै देहाफोराव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नों जेब्लायबो सिगां बिनि दैदेनगिरि जानानै नों बेखौ दैदेनदो फोरबो आफा आरो बिमा बेखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा मोजां देहा होनानै बेखौ नों दैदेनदो गथ'खौ फेदेरनो हानाय मोजां गियान बिनि अननाय होनो हानाय मोजां अननायखौ होदो न'खराव गोजोननायखौ अननायखौ आरो सान्थिखौ नोङो लाबोदो हामबायनो जों बेखौ सों आरज सासलाबासेरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुंनि बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा नेटनि एसे प्रब्लेम जादों आंना मबाइल सोरनिबा कमेन्ट थालांबायबो जानो हागौ अननानै आंनि निमाहा बिनाय थाबाय गुड इभिनिं फंबाय आं पुर्निमा सिनस्रि सानाय खर' सानाय ना खुसि एस सयै आदा जोंनि न'खरनि थाखायबो बिना अके आं हादासा आर मोसाहारि अके थेंक इउ आर मोसाहारि अके थेंक इउ दैमारि आंनि फिसालानि थाखायबो आरज अके आं आरज खालामगोन प्लिज दादा प्रेयाराव लाफाबावदो जेन मोजां फाहामथाय अके बेबि मोसाहारि मोननाय बायदि अके आंनि फिसाजो आरो फिसालानि थाखायबो आरज खालामना हो फंबाय फिसाजोआ 6 मास अके 27 फेब्रुवारिनिफ्राय अके सासे आरो मोसाहारि जागोन मिरासा आदा आं जिउआव गोबांथार पाप आंनि थाखाय आरज खालामना हो अके बिनस बसुमतारी जागोन आच्छा दादा इसोरा आंखौ जेन सोखायो जि ट्रिटमेन्ट लादों बेजोंनो आरजआव लाफा बावदो बिराद ब्रेस्ट केन्सार अके अन्नानै जाय बिथाङा आंनो दा मेसेज खालामबाय मेसेन्जाराव ब्रेस्ट केन्सार जानानै दं आंनो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ थाबैनो हर आंनो बे आं लाइभ जोबनायनि उनाव कल खालामगोन दै आरो थाव लानानै था आं आरज खालामगोन आं नामखौ मख'ना होनो सानाखै अन्नानै बिनानावखौ आं बे समाव खावलायबाय आंनो मबाइल नाम्बारखौ शेयार खालामनानै हर बेनिफ्राय दै आरो थाव ला आङो बे समाव खावलायदों आङो लाइभनि उनाव आङो आरज खालामगोन थेंक इउ जों फोजोबनाय फारसे थांनोसै ना लासै लासै सहायना बसुमतारी हामबायसै आदा अके जाय आंखौ हामबाय होनना हरबाय आं हरफिननो हायाखैबो जानो हागौ दे आं कमेन्टखौ खायसेखौ नुवाखैसै ना गोबां बारग'लांबाय बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय आरो जाय बिथाङा आंनो स्टार हरबाय इसोरा मिथिगौ नोंथांनि जिउआवहाय इसोरा बोर होगोन इसोरा दैदेनगोन ना बे समाव आङो मोननैसो कमेन्ट दंबावो आं फरायनानै लानि जायफोरनिखि एग्जामनि थाखाय आंनाव आरज खावलायबाय आं खेबसेनो आरज खालामगोन इराना आदा आंनि फिसाजो सालबियानि थाखाय आरज खालाम लोमजादों आरो गोबादों गोबां दुरबल जाथारबाय आरो आंहा हाजार लाखहायै दुखु जादों न'खराव गोरोबनाय गैया अनलायनो हानाय बायदि अके सालबियानि थाखाय आरज खालामनि आरो इराना नामखौथ' नामा बेनो ना नामखौथ' मिथिला ना खायसे गुबुन नाम लायो आं आरज खालामनि बे समावहाय
Hallelujah. Goथां आरो गोथाव खुसि आफा दानो बे समाव नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबो आफा नोंनि अननाय नागिरनानै नोंनि सहाय नागिरनानै जे बिनानाव इराना बिदिनि जिउआव गोजोननाय गैया होनना बुंदों न'खराव अनलायनाय गैया गोरोबलायनाय गैया नोंनि अननायखौ बिनि सायाव नों थानो होदो फोरबो आफा गोरोबनाय न'खर बिनो होदो बुजिलायनो हानाय गोहोफोरखौ गियानखौ बिसोरनि गेजेराव होदो हौवा हिन्जावनि गेजेराव बिमा बिफानि गेजेराव गथ' गथायनि गेजेराव फोरबो आफा गोरोबलायनाय अनलायनायखौ बिनि सायाव होदो आरो बे समाव बिसासखि गथायदों जे बिनि फिसाजो सालबिना बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बिदिनो देहानि सैनांनायजों भुगिनांनाय दं लोमजादों गोबादों फोरबो आफा लोरबां देहा बेनिखायनो बिनि जिबनाव नोंनि गोथार जिउजों नोङो गेदेर खामानि मावदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि सायाव नोङो थानो होदो फोरबो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाखौ नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा थाबैनो बे सोखा जानायखौ मोनगोन मोजां देहाजों नोंखौ बाख्नायनो हागोन बिनि गासै फरायनाय जिबनाव नों थानानै हेफाजाब खालामो बिनि गासै थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोंनि अननायजों बेखौ नोङो नाजावदो आरो बेंनानै लादो फोरबो आफा बिसेसके बे समाव गथायबावदों फोरबो आफा जे बिनानावनि न'खराव गोजोननाय गैया होनना बुंदों बे गोजोननाया नोंनियावसो दङ फोरबो आफा बेनिखायनो नोंनि गोजोननायखौ बिनो लुफावनानै होदो फोरबो आफा न'खराव गोरोबलायनाय गैया होनना बुंदों बे गोरोबलायनाया नोंनियावसो दङ फोरबो आफा बेनिखायनो नोंनि जे आसा नोंनियाव जे बरसा बेखौ नों बिसोरनियाव लुफावनानै होदो फोरबो आफा नोंनियाव बियो दिनै आसा खालामदों जिउनि गोजोननायखौ नागिरदों संसाराव न'खरनि गोजोबलायनायखौ दावगानायखौ नागिरदों फोरबो आफा बेनि जिबनाव नोङो गेदेर खामानि मावदो बिसोरनि न'खराव नोङो गेदेर खामानि मावदो फोरबो आफा बिसोरनि न'खराव गोरोबलायनाय अनलायनाय सान्थि आरो दावगानायखौ नोङो लाबोदो फोरबो आफा हामबाय होननाय जों बे गुसु आरज सास्ल' बासायबाय ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन थेंक इउ Kings Jala okay good evening sir okay good evening too Nirasa okay इसोरा बाख्नाय जाथों सार आंनि थाखाय आरज खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सार इसोरा नोंखौ बोर होथों जाहाथे नोंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि गेजेरजों गेदेर महिमा नुजाथों आरो इसोरखौ मोनैफ्राबो इसोरखौ मोननो हायो जिसुनि मुङाव आमेन अके आमेन थेंक इउ आदा आंनि फिसाजो सालबिया अके आरो खालामबाय जिमिना अके जिमिनानि थाखायबो लाखादो आगे अके जागोन बनस्रि 8 बोसोर जाबाय ना दै लादों नामा अननानै बनस्रि खुमब्रारिखौ आं बे समाव खावलायबाय दै लानो थाखाय आं खावलायबाय बेनि उनाव आं आरज खालामगोन आंनो मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय दै लाखांनायनि उनाव बनस्रि कुमारी अननानै फिसाजोनि नामखौ लिरनानै हरफा आं बिसयखौ मिथिखाबाय हाय आदा आंहा थानो मोनासै दिनैसो नबिनाया दिनैसो नबिनाया जोबदों अके जागोन दे थेंक इउ जेबो नङा आच्छा माहि नार्जारि आदा आंनि फिसाय अरुण नार्जारिया दिनै खर' सानानै गोबानाय जादों अननानै आरजआव गोसोखांफादो अके अरुण नार्जारिनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथावनखौ इसोरा फादार बे समाव गथायदों जे अरुण नार्जारि फोरबो आफा बि दिनै जाय देहानि सैनांनायाव भुगिनांनानै दं नों आफा बेखौ मिथिगौ फोरबो आफा बेनि गासै खर' सानाय बेनि गासै सैनांनायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नों बेखौ नाजावदो आरो बिनि नों सोखा जानायखौ होदो फोरबो आफा जाय आसा आरो बरसानि गेजेरजों दिनै नोंनियाव जों आरज गथायबाय फोरबो आफा बेखौ नों गासैखौबो सुफुङो आरो जाफुंहोयो फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि देहायाव नों सुफुंदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो बिलिरदो फोरबो आफा बिनि गासै बादुला जिउखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बेनि गासै सैनांनाय बेनि गासै खस्थ' मोननाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो बिथोन होदों फोरबो आफा बे दानो गोजान जागोन आरो जिउनि गोजोननायखौ बियो दानो मोनगोन फोरबो आफा मोदोम हिसाबैबो गोजोननायखौ बियो दानो मोनगोन जों फोथायदों हामबायनाय जों बे गुसुं आरज सास्ल' बासायबाय ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ
जिमिमा कुमब्रारिखौबो लाखादो अके जिम दै थाव लाबाय अके आबन दैमारि गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु नोंनिसिमबो आबन दैमारि थेंक इउ सो माच लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय अब्ला बे समाव आं आरज खालामनि जे बनश्री कुमब्रारि आब'आ गावनि फिसाजोनि थाखाय जिमिना कुमब्रारि अके अन्नानै गथ'आबो दंना लोगोआव आरज खालामनि जिमिना कुमब्रारिनि थाखाय आरज खालामनि बे समावहाय हालेलुया गोथां आरो गोथां खुसिराफा नों आफाखौ दानि बे समाव हामबायनो प्रभाफा मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजांथार हाबाफारिखौ जों लानो मोनदों प्रभाफा जोंनि नांगौफोरखौ नोंनो मिथिहोनो थाखाय जोंनि गासै दुखुफोरखौ नोंनियाव लाबोनो थाखाय बे मोजां समखौ जोंनो होबाय प्रभाफा दानि बे समाव गथायदों आब' प्रभाफा जाय बिथाङा दिनै गावनि गथ'नि थाखाय जिमिना कुमब्रारि बे दिनै 8 बोसोर जाबाय प्रभाफा बेनि खुगानिफ्राय मोजां राव दाबो ओंखाराखै प्रभाफा बेनिखायनो बेनि गासै देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेनि गासै जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभाफा जाय आब'आ दिनै बनश्री कुमब्रारि बे दिनै मोनसे आसा आरो बरसा लानानै नोंनियाव फैदों प्रभाफा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभाफा नोंनि आत्माजों बेखौ नोङो दैदेनदो प्रभाफा दानो बे समाव गथायदों जाय गथ'खौ नोङो बिनि गोरबोनिफ्राय सारि जाहोबाय प्रभाफा जे जिमिना बे बिनानावनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभाफा बेनि गोरबोआव थाजेननायनिफ्राय बिनि सारि जानायसिम नों बेखौ अननायजों सारि जाहोबाय आरो बिनि देरनायसिम 8 बोसोरसिम नों बेखौ मोजाङै दैदेनबाय नाथाय बिनि खुगायाव दाबो मोजां रावखौ जों खोनानो मोनाखै प्रभाफा जानो हागौ बियो नोंनि गेदेर महिमा नुजाहोनो थाखाय बिनि खुगानिफ्राय राव ओंखाराखै जों फोथायदों प्रभाफा नों जेब्ला संसाराव दंमोन प्रभाफा जोनोमनिफ्राय खानाखौ नोङो नुहोदों जोनोमनिफ्राय बबाखौ नोङो रायलायहोदों प्रभाफा जों दिनै फोथायदों बे जिमिना बिनानावनि देहाखौ बिनि खुगा सालायखौ नोंनियाव गथायदों प्रभाफा बिनि रायलायनो थाखाय नांगौ जानाय गोसोनि बोलोखौ बिनि नों होदो प्रभाफा नांगौ जानाय देहानि बोलोखौ नों बिनो होदो प्रभाफा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो प्रभाफा पवित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउआव नों थादो प्रभाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो स्पर्श खालामदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभाफा बेयो दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो प्रभाफा बे रायलायनो गोसो जागोन आरो मोजाङै रायलायनो हागोन प्रभाफा बे खुगानि रावजों नोंखौ गाबज्रिनो हागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभाफा दानो बे समाव गथायदों प्रभाफा जे आब'आ गावनि गथ'नि थाखाय दै आरो थाव लाबाय प्रभाफा बेखौ नों गोथार खालामदो बे जोंनि नुनायाव जेबो गैया प्रभाफा नाथाय बेयाव नोंनि गोथार आत्माखौ नों जेब्ला दोनगोन बे दैनि गेजेरजों बे थावनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमा नुजाथिगोन प्रभाफा जों फोथायदों बेनिखायनो बे दै आरो थावखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभाफा नोंनि आत्माजों बे दै आरो थावाव नों स्पर्श खालामदो पवित्र आत्मानि गोहोखौ नों बेयाव थानो होदो प्रभाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैयाव नोङो दांदो प्रभाफा आरो बेखौ नोङो गोथार खालामदो बेखौ जेराव सारगोन लोंगोन आरो फोनगोन प्रभाफा गासैबो अहुसिया आत्माफ्रा गोजान जागोन प्रभाफा आरो गासै सैनांनायफोरनिफ्राय जों सोखा जानायखौ मोनगोन हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय प्रभाफा बिश्वासखौ स्पेसियली बे समाव गथायबाय प्रभाफा जे बिनानाव जिमिना कुमब्रारि प्रभाफा बिथांनि जिबन बिथांनि देहा सोलेर आरो बिथांनि खुगा सालाय प्रभाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ बिलिरदो नोंनि आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदो प्रभाफा जाय दैखौ लोंगोन बे दैजोंनो बियो सोखा जानायखौ मोनगोन जाय थावखौ फोनगोन बे थावनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमा नुजाथिगोन जों फोथायदों प्रभाफा नोंनि सायख' होगोन प्रभाफा बियो जों फोथायदों नोंनि आत्माजों बेखौ नों सुफुंदो आरो बिनि गासै थांनानै थानाय जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभाफा नोंनि अननायजों नों बेखौ दैदेनदो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आसला बासोरा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों
Thank you. Imani Basumutari, praise the Lord. Okay, praise the Lord. Thank you so much. Acha baby Musari Aaros lapanayni थाखाय रोजा रोजा हामबायसै आदा इसोरा नोंखौ हाजासे बोरदों. Okay, thank you so much. Ada Salviani थाखाय आर'ज खालामबाव आं बावगारनाय लोमजानानै खाम जायिया उदै सानानै गाबबाय थादों उदै. Okay, अन्नानै दै लादो इराना. Okay, दैल' लादो. बिनि उनाव आं फोजोबनोसै आर'जखौहाय. Purnima, good evening. Okay. Irana, अन्नानै दैल' लादो. बिनि उनाव आङो Okay. अब्लाबो समाव आङो सासे बिनानावनि थाखाय आर'ज खालामनि. जायनोखि ब्रेस्ट केन्सार होननानै बुंदों बेयो दिनै अपारेसन जाबाय. दा बे बेरामनि थाखाय जों थाबैनो सोगा जानायखौ मोननो हायो. बेनि थाखाय आर'ज खावलायदों. बे समाव आर'ज खालामनो. बेनि उनाव जों फोजोबनोसै. Thank you so much. आगे आर'ज खालामना होनायनि थाखाय इसोरा अराय सम नोंजों लोगोसे थाना खामानि मावदों. Okay, praise the Lord. Amen. Thank you so much. अन्नानै दैखौ लोंहोदो. थावफोरखौ फोननानै हो. ओरैनो जेबो जाया. इसोरा बाख्नाय जाथों. Thank you. अब्ला बे समाव आर'ज खालामनि. सासे बिनानाव जोंहा ब्रेस्ट केन्साराव भुगिनानै दं. अपारेसन जाबाय होनना बुंदों. जों थाबैनो सिगा जायो. बेनि थाखाय जों आर'ज खालामनि. अन्नानै नोंथांमोनाबो गोसोजों आत्माजों आर'ज खालाम. नामखौ बुङाब्लाबो इसोरा मिथिखागौ. मानोना इसोरा सोरजिगिरि नङा होमबा? बेनिखायनो जों इसोरनाव गथायनि. हालेलुया हालेलुया. गोथां आरो गोथाव आंखौ इसोरा फा नोंखौ दानो बे समाव हामबाय होनबावदों फोरबाफा. जाय बिनानावा दिनै देहानि गोबां सैनांनायाव भुगिनांनानै दं फोरबाफा. जाय ब्रेस्ट केन्सारजों बियो सैनांदों बियो दिनै अपारेसन जाबाय. नोंनि अननायजों बियो मोजां साक्सेसफुल जाबाय. बेनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबाय होनदों फोरबाफा. आरो बे बेमारा सोखा जाथारनो हामथारनो थाखाय जेसेबांनाखि सम नांगौ बे समफोरखौ नोंनि आथिं मुथायाव गथायदों फोरबाफा. जि मुलि बाहायदों जि ट्रिटमेन्ट लागासिनो जाय डक्टरजों नायजादों गासैखौबो नोंनि अननायजों बिसोरनो मोजां लामाखौ होदो. मोजां मुलिफोरखौ लिरनो हानाय गोहोफोरखौ होदो फोरबाफा. डक्टरनि सायाव थानाय हेफाजाब खालामदो फोरबाफा. हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय थाबैनो बे सोखा जानायखौ मोनगोन फोरबाफा. नोंनि अननायजों बेखौनो बेंनानै लादो. जिउआव गोजोननायखौ होदो. मोदोम हिसाबैबो सोखा जानायखौ होदो फोरबाफा. न'खराव गोजोननाय अनलायनाय आरो दावगानायखौ नों लाबोदो. हामबाय होनदों बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय. बे गुसुं आर'ज सास्र बासार खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय. आमेन. गोजोन्थों. अब्ला बे समाव आङो जोबनायनि आर'ज खालामसै. जायफ्रानोखि गाव गावनि गथ'फोरनि थाखाय फरायनायनि थाखाय आर'ज खावलायबाय बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन. आरो नोंथांमोननि थांनानै थानाय जिबननि थाखाय जों आर'ज खालामनि. नोंथांमोनाबो गोसोजोंहाय आर'ज खालाम. जोंनि गोसोफोरखौ जों इसोरनो गथायनानै हो. जोंनि आत्माखौ इसोरनो खुलिनानै हो. जेन इसोरा जोंनि जिउआव थागोन खामानि मावगोन. जोंजों दा जाफानाय बायदि जोंजों थाफानाय बायदि ना. मानोना जों जेब्ला इसोरनो गावनि गोसोखौ हगारनानै होयो इसोरा जोंखौ दैदेनो. आरो जोंनि गोसोफोरखौ जोंनि थाबायनाय लामाफोरखौ जों इसोरनो हगारनानै होनांगौ. अब्ला इसोरा जोंखौ दैदेनगोन. जोंनि गासै दुखु मानिखौ बियो बानस'नानै लागोन. जोंनि गासै गाबनायनि मोदैफोरखौ बियो हुगारगोन. बेबायदिनो अब्ला जों बे समाव जोबनायनि आर'ज खालामो. हालेलुया हालेलुया. गोथां आरो गोथाव आंखौ इसोरा फा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनबावदों फोरबाफा. जाय व्यक्तिफोरा बे भिडिअखौ नायबाय आंजों लोगोसे थाबाय साफ्रोमनि जिउआव नोङो गेदेर खामानि मावबाय. नोंनि गोथार जिउजों नों बिसोरनि आत्माफोरखौ सुफुंबाय फोरबाफा. बेनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबाय होनदों फोरबाफा. दानो बे समाव गथायदों जायफोर व्यक्तिफोरा दिनै गाव गावनि गथ'फोरनि थाखाय फरायनायनि थाखाय नोंनियाव आर'ज गथायदों फोरबाफा. नोंहा मिथिगौ जायफ्रानोखि मेट्रिक लिरगासिनो हायार सेकेन्डारि लिरगासिनो आरो जायफ्रानोखि एनुवेल एग्जाम लिरगोन साफ्रोम फरायनाय गथ'फोरनि जिबनखौ नोंनि आथिं मुथायाव गथायदों फोरबाफा. नों गासैखौबो मिथिगौ.
बिसोरनो मोजां फरायनो हानाय गोसोफोरखौ होदो गोसोआव लानो हानाय गोहोफोरखौ होदो सक्तिफोरखौ होदो प्रभु गोसोखांनानै मोजाङै लिरनो हानाय गियानखौ बिसोरनि सायाव होदो प्रभु जेब्लाबो गावनि बिमा बिफाखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव देरगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभु आरो नोंखौ जेब्लायबो सिगाङाव दोननानै जिउखौ दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभु दानो बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा दिनै बे भिडिअखौ नाय बेफोर गावनि जिउनि थांनानै थानायाव प्रभु गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जि खामानिफोराव बिसोर एंगेज जादों गासै खामानिफोरखौ आथिं गुदियाव गथायदों प्रभु जायफोरानोखि गोबां गेदेर खामानि मावनो थाखाय थांखि लादों बे थांखिफोराव नोंनि अननाय आशीर्बादखौ होनानै बिसोरखौ दैदेनदो प्रभु जिउआव दावगानो हानाय देरहासार जानो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभु हामबायदों बे समावहाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय प्रभु बे समाव हामबाय होनदों जोंजों लोगोसे थानाय नोंनि गेदेर अननायखौ दोननायनि थाखाय प्रभु हालेलुया गोथाव उनखौ इसोर दानो बे समाव गथायबाय जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु जायफोर बेक्तिफोरा दिनै गोबां दुखु खस्थ' सैनायनि गेजेरजों गावनि बेरामफोरनि गेजेरजों भुगिनांनाय दं बिथांमोननि जिबनाव नोंनि अननायखौ दोनदो आरो बिसोरनि सोखा जानायखौ होदो प्रभु हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय प्रभु हामबायनाय जों बे गुसुं आरज आरो जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय हामबाय होनदों प्रभु बे गुसुं आरज सासेल' बासोरा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथोंसै थेंक इउ स' माच अब्ला हामबायनाय थाबाय आंजों लोगोसे जाय जे बिथांमोना अके प्रतिमा दैमारि गुड प्रेज द लर्ड सुसिला बाग्लारि प्रेज द लर्ड दङ अके समायना दैमारि अके आमेन अन्नानै सोरनिबा कमेन्टखौ आं फरायस्लाबजोबनो हायाखैबो जानो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबायना गोबां कमेन्ट फैनायनि जाहोनाव उननि समफ्रावबो आंजों बेबायदिनो सहाय खालामगोन हेफाजाब खालामगोन इसोरखौ गाबज्रिनायाव इसोरनो गथायनायाव नङा होमबा जों जेब्ला इसोरनो गथायगोन इसोरा थारैनो खोनासंगोन अब्ला आंनाव माखासे टेस्टिमनिफोर दङ आं अब्लाबो बेयाव आं बुङासै सारनि फन नाम्बारखौ मोनगोन नामा अके मोनगोन आं हरगोन दे अनुपमा दैमारि हरगोन आङो सोरहाबा जुदि इमारजेन्सि आरजनि खावलायनाय हैबा नोंथांमोना आंनो मेसेन्जारावहाय हरनानै दोन आरजनि बिसयजों लोगोसे नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ आं कल खालामगोन नोंथांमोना आं कल खालामनानै आरज खालामगोन आरो दै थेंक इउ बिबुं बरगयारि अके आरो मोनसे आरज खालामबावदो सबिता इस्लारिनि थाखाय खर' सानाय आरो गेस बारा जानाय अके आंनि पार्सनेल आरजआव आं गोसोखांसिगोन दे सोरां नार्जारि थेंक इउ ब्रादार गुड नाइट अके गुड नाइट थेंक इउ स' माच सोरां नार्जारि बिनानावसिम गोसो गोरबोसिनिफ्राय गोजोननाय थाबाय अब्ला बे समाव आं खावलायबाय दिपि नार्जारि आमेन अके आमेन जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायबाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय फोरबोनि गोजोननाय लोगोसे हामलायनाय साबायखर जासिनाय थाबाय आसा खालामदों इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनगोन उननि समाव बेबायदि आंजों बाहागो लाबाय थादों अब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसुनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिबावनानै आंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गुड नाइट बाय बाय